थांखौ आया आयै आयै इसेबां बेड निउस खैजा जाला आङो आयै मा जाखो मा जाबावगोन दा आंनि लाभ स्ट'रिया मा जाबावगोन रौनि आंखौ गारना थांसिगोन मा जाबावगोन दा आङो मा खालामनो माबोरै आंनि प्लेनिंफोरा साक्सेस जागोन दा आं रौनिखौ मोननाय नंला इसोर मा खालामगोन दा आङो रौनिया थांसिगोन मालाय थांगोन मालाय रौनिया थांसिगोन मालाय थालानो मा सिमां सुजुदोंमोन आङो रौनिखौ मोनगोन होननानै रौनिजों जुलि लागोन होननानै दा मा जाबावगोन आङो आं माबोरै रौनिखौ मोनबावगोन रौनि आंनि गोजान जाना थांब्ला हे भगबान नों मा आंनि मोजां मोननायखौ बेबायदि हासुगान्दा लामा गेजेरावनो गारना दोननो सानबाय नामा आयै आयै मामि आयै मोननाय नंला जोंनि साननायफोरा जेबो जाफुंनाय नंला मोननाय नंला मा खालायदों आबै आबौसो सना मा ओंखाम जाबाय जायाखै आबौ नोंसोरो नै जाखांबाय दानि बावैसो माजों जानाय आबौ मा ओंख्रि बेदर नामा गैया ना बेदर गैया माबासो दावदै बयल बेनिफ्राय दालि बेनिफ्राय सबजि रुटि बेबायदि आयौ ओंखाम गैया दङ ओंखामबो एसे दङ नोंसोरलाय माबोरैथो दङ मोजाङै दं गासिबो जाखांबाय नोंसोरो दङ आबौ जों मोजाङैनो दङ जोंनिखौ टेनसन लानाङा नोंसो मोजाङै था मोजाङै जा आबौ दे बेनिफ्रायलाय दा प्रेक्टिस ना माया गैया खारनाय मानाय माथो माबि बे खालायनो होसिनो गैथ'आ रेस्ट मोनदों आबौ आबै दसे रेस्टआव दंथ'यो नोंसा आयाबो गैया बै बारियावसो थांदों बियो माबा मैगंफोर एसे फोना होयोनो बेखौनो जावनो थांदों नै आबौ न'खौ मिस्ट्रिफोर फैदोंमोन मैया आबौ बै साइडनिखौ बे गलिखौ सेफायनानै माने सेफायबाय आरो बिथिं बानायग्रोसिगोन आबौ नोंसिनि न'खौ नोंसिनि थाग्राखौ दे आबै सुबिदा बायदि जेरैबायदि सुबिदा मोनो बानायबानो जाबाय आरो आबौ बेनोथ' बेनिफ्राय माबा हाफोरखौबो खोनांगोन होनना बुंदों न'नि नक्सायानो सोलायजोबसिगोन खोमा आबौ लामाफोरखौबो सोलायनोसो नांदों खोमा दा न' गोदान लुबालाय बेबायदिनो जासिगोन जायगाफोरखौबा माबायदि मा खालायनो सानदों मिस्ट्रिफोराबा आबौ माबा आबै नोंसोर हाबिलाखौलाय खबर लादों लायाखै फन खालायाखै गेजेर गेजेर फन खालाय बिखौ मोजां मोनोना फन खालायब्ला जोंफोरनि अनगायैलाय सोर दंबावो बिसोराबो खबर लानो सोंनो मोजां गाज्रि नोंसोरनो फन खालायनांगौ आंथ' खालायखायो खालायाखै नोंसोरो रायज्लायदों आबौ रायज्लायदों नै मैयासो रायज्लायदोंमोन फन खालायदोंमोन आंबो रायज्लायदों नोंसा आयाबो रायज्लायदों खबर लादों आबौ खबर लाबाय था आरो हागौबा माब्लाबा बेरायना फै नोंसोर गासैबो ज'नो मोजां मोनगोन ना बियो थांगोन र' आबौ थांगोन नै नों टेनसन लानाङा जों खबर लाखाबाय थायो नै नोंसा आयाबो बुंदों माइ गोरलै ओंखारबाथाय माइ एसे हैना फैनोसै होननानै थांगोन र' आबौ नै दा मिस्ट्रिफोरबो जेनेबा मैयाबो फैदोंना दिनैसो फैयाखै दा मिस्ट्रिफोर फैबा थांनोबो सम जानाय नङा आबौ मिस्ट्रियाबो नै 6 जन 7 जन गाहाम थांगोन र' जै माबाखौनो थांनो होगोन र' नोंसा बाबाखौ बे बिमायजों थांनो होगोन एसे माइ लाना थांनो होगोन माइ माने माइरंखौनो हर आबै बिसोरा खस्थ' जायोना आरो सिख्ला मानसि अबाव माइ माबानो थांनाय माबानाय माइरंखौनो हर माइरंखौनो लाना थांनो हो नंगौथ' सानफ्लागासिनोमोन आं दे जागोन दे होमबा माइरंखौनो हरगोन मा जासिखौ ओरैबायदि माखौ खाथिखौ मा जादों आयै मा जाखो खिन्थाया मानो माखौ गोरलैबायदि खाबाय थाखो मा जादों आयै गाबा मा जानो रौनि आंखौ गारना थांसिगोन आयै जोंनि साननायफोरा मोनसेबो जाफुंला आंनि साननाया मोनसेबो जाफुंनाय नंला आं रौनिजों हाबा जानो मोननाय नंला आयै रौनिजों हाबा जानो मोननाय नंला आयै आङो रौनिनि हिनजाव जानो मोननाय नंला आयै आङो रौनि आंखौ गारना थांसिगोन आयै आं मा खालायनो आयै मामि आं मा खालायनो रौनिया गारना थांगोन मा बुंदों नोङो मा जादों रौनियालाय नोंखौ अबाव गारना थांनो थाबनो बुङा माने मा जादों गाबेलखासिगोन नामा गोरलै बायदि मा जादों आयै रौनिया फन खालायदोंमोन बियो बुंदों बियो मालाय गुवाहाटियाव थाहैसिगोननो नै फैगौ सप्तायावनो थांसिगोननो फैगौ सप्ता माने नै सानथामनि उनावनो थांसिगोननो आयै मानो गुवाहाटियाव थाहैसिगोन नामा बिसा मालाय करोड़पति नालाय फैसा गोनां मानसि मालाय ओजों ब्रान्च अफिस खुलिबायनो ओजोंसो थाहैखासिगोननो मालाय गुवाहाटियावसो थाहैसिगोननो बियो फैलानो
बेथ' खोथाया गाज्रि जाबाय रनिया जुदि नोंनिफ्राय गोजानाव गुवाहाटियाव थायो जोंखौथ' प्लेनिंफोरखौ साक्सेस खालामनो हानाय नङा प्लेनिंफोरखौ साननाय बायदि खालायनो हानाय नङा जेबो गोजान गोजान जागोन बेखौ साननानैथ' गाबदों आयै मा जाबावगोन आयै आंहा रनिया आंनि आखाइनिफ्राय थांसिगोन आयै जाया बेबायदि गुवाहाटियाव थांगोन होननानै बुंबानो जागोन नामा जोंफोरनि प्लेनिंआ साक्सेस जायालासिनो जोंफोरनि खामानिखौ मावफुंनो हायागौ मानि बियो गुवाहाटियाव थांनो मोना बियो मायबा मोनसे खालाय जानांगोन बिसोरनि बेबायदि मोनफा मोनफा बाथ्राफोरखौ बिसोर जों नेयै साला दिनै मावगोन गाबोन मावगोन जेबो माबाखौनो खालायनो हायाखै जोंफोरो दिनै मावगोन गाबोन मावगोन बेबायदि खालायनो खारगावगासिनो बिसोरो जाया जाथारा बेयो थांनो मोना मायबा मोनसे खालाय थारनांगोन गाबोननो बार्थडेखौ खुंदो गाबोन लिंहरो रनिया आयै आंबो बेबायदिनो सानदों गाबोननो आंनि बार्थडेखौ खुंसै बार्थडे होननानै बेखौ लिंहरनोसै गाबोननो ओरैनोबाबो थांगौगासिगोन जोंफोरलाय माबायदिथ' लाखिनो हानो बेखौ मायबा मोनसे बेबायदि खालायनो हाब्लासो गोजानाव थाब्लाबो खाथियाव थानाय बायदि जागोन बेबायदि गाबबाय थानायनि सम गैला माबारै बार्थडेनि नांगौ बुस्थुफोरखौ लानानै फैदो केकफोरखौ लानानै फैदो थौ थांसै सानैबो बेबायदि साबायबा जानाय नङा गाबोननो रनिखौ लिंहरथारनांगोन औ आदा नों दखानसिम फैदों हामदोंआनो दे मोनसे खोथासो दंमोन फंबाय मा खोथामोनबा खोथा माने आदा नै माइरं गोरलैबो माइ गोरलैबो ओंखारबाय नालाय एसे माने हाबिलालानाव थांनानै खबरबो लाना फैनि फैसाफोरबो गैया जादों खोमा गथ'आ माने खबर लाहैनो होदोंमोन थांनांगौमोन थारमाने आदायालाय माब्लाथो सम मोनगोन हानायखिनिखौ एसे मदद खालायहैगौमोन गथ'फोरखौ माबा एसे माइरंबो लाना थांसिगौमोन आरो एसे फैसाफोरबो मैगं थाइगं फंबाय थांगोन होननानैथ' आंबो सानदोंमोन र' फंबाय होनबा आदा फैगौ सानदेआवनो थांसै नोंहाबो बन्द' आंहाबो बन्द' गोरोबलायलायनाय जाबाय बेखालिनो थांसै होमबा दे जागोन दे फंबाय जागोन थांनायाथ' थांगोन र' बिराद फैसानिबो बिराद खस्थ' जाना दंलै फंबाय फैसाबो गैथारा जादों आंहा जागोन दे आदा फैसा गैयाबालाय माथो आरो ओरैनो खबर लाना फैगोन फैसा गरसेबो गैयाबा एसे माबाबो मोनो देनाय दे जागोन थांगोन दे होमबालाय रबिबारैनो बे सैमानि फिसाफोरा अबाव दं माने अबाव थांमारदों बिसोरो पाटनायावथ' गैया बिसोरो पाटनानिफ्राय गारना थांदों होनना मिथिदों आं पाटनाखौ गारना फैबाय होननासो मिथिदों आं पाटनाखौ गारनानै गुबुन जायगायाव फैबाय होनना मिथिदों आं नाथाय दा बिसोर अबाव दङ बिसोरो आंथ' दा मोजाङै जायगाफोरखौबो मिथिया बे रादायमोना अबाव आरो बे खानिया रितु हारामिया बियो अबाव दंहैयो बिसोरथ' जयै गैखाया होननानै सानखादों आं गैखाया बिसोर जयै बे रितु हारामिखौ नागिरना मोनग्रोबाबो जागौमोन बेखौनो सावग्रोगौमोन आं गोथाङै साला सानदों नामा बियो खारग'गोन होननानै आंनि आखाइनिफ्राय बे हारामि हिनजावा बिनि थाखायनो आंनि फिसाज्लाया आलाय सिलाय जानानै थैबाय साले फाफि खुलुंखिनि हिनजावा साला दाइननि सैमा दंलिया आंनि फिसौज्लाखौ लानानै अबाव एरसोहैदों नोङो खारग'गोन सानदों नामा आंनि फिसौज्लाखौ आङो सानसेबाबो लाबोथारगोन नोंनिफ्राय सेख'नानै बै थानाया बियो फिसौज्लाया बे आंनिसो बियो मिथिबाय आंनिसो फिसौज्ला बियो गावनि फिसाला होनना सानदों बियो आंनि फिसालानि फिसाज्लासो बियो गावनि फिसाज्लानो मा बियो सानसेबाबो जुदा खालायगोन आं बिसोरखौ आंनिसो फिसाज्ला बियो दा पाटनायाव गैया दा बिसोर अबाव दङ अबाव नागिरना मोनगोन आं बिसोरखौ अबाव साला पाटनायावबो थांनो हाला बेसेबा क्रिमिनेल रेकर्ड जानानै दङ पाटनायावबो थांनो हाला आङो पाटनायाव थांबानो पुलिसजों होसो जागोन नङाबा बेयाव थांनानै एसे माबाफोर सोंहैनो हानायमोनब्ला बाथ्राफोरखौ एसे मोनथिनो हागौमोन बेयावबो थांनो हाला दां थेवबो अबाव खारगोनो बे बुहुमा एसेबां गिदिरबो नङा जे आं नोंसोरखौ नागिरनानै मोना आं खोनादों नोंसोर आसामाव फैदों होननानै आसामाव अबाव फैदों जागा आसामनि डिस्ट्रिक्ट नागिरजोबगोन आं साला गिबियावनो आंनि खामानिया जाबाय फिसौज्लाखौ नागिरनानै आंनि खालायनाय बिनि उनाव नोंसोरखौ सावजोबगोन आं गासिखौबो साला हाट दासान्दि आरो दामानि आंहा जेबो टेनसन गैथ'ला गासैबो मोजाङानो जागासिनो गासैबो आं साननाय बायदिनो जागासिनो रनिनि लाइफनिफ्राय हाबिलाखौबो गैया खालायबाय आरो रनिया आंनाव फिसालाया मोजांबो जाबाय खामानिफोरखौ गावनि मावनांगौफोरखौ बुजिग्राबो जाबाय गुवाहाटियाव थांनो ओंखारबाय बे ब्रान्सआव आरो आंहा जेबो टेनसनानो गैला गासिबो लाइफआ बिन्दास मोजाङैनो सोलिगासिनो दासान्दि आंहा आरो लाइफआव जेबो टेनसन रावखौबो गिनो गोनां जेबो गैला आगोल खालि आङो बे हाला आरो बक्सिखौ गिनानै बांसिन थायोमोन दाथ' बक्सियाबो थैबाय टेनसन फ्रि आबा बारुंखाया जेबो मोनथिनाय नंला सोर खिन्थानो बिनो आरोथ' रादाय लाङानिफ्राय रावबो फैखाया
सोर खिन्थानो फैनो आरोथ' आबाया गुवाहाटियावनो थांखासिगोन ओजोंनो सेटेल जागाना थाखाथोंसै बियो आरो आबा उन्दैया बेयावनो थाथोंसै बेनोलाय आरो सोर मा खिन्थानो बक्सिया थैबाय अलरेडि आंनि लामायाव गिनांगौ गोनां आरो जेबो गैलिया आरो थाबाय बे हाला बेथ' जानांगौ बोरायबायानो थैबायानो खोमा बियो गैला आंनिबा हालाया थैखाबाय बियो बोरायबायबो गैखाला बियो थैखाबाय आरो थैयाबाबो बे जेलावनो अबावबा दंखायो बियो गैखाया बियो बेखौ मा गिनांगौ दा हनै आंहा रावखौबो गिनांगौ जेबो गैला आंनि लाइफआ आंनि संसारा क्लिन एन्ड क्लियार खालि आंनि फिसालाफोरा साक्सेसफुल मानसि जानांगौ सानसेखालि आंखौ रादाया बुंदोंमोन नोंनि फिसालाफोरा नों बायदिनो जागोन अख्रा आरो रावनिबो बाथ्रा खोनासङि होननानै खोन्थिगोन आं नोंनो रादाय खोन्थिगोन सानसेबाबो आंनि फिसाजोफोरा साक्सेसफुल पार्सन जागोन साक्सेसफुल बिजनेसमेन मानसि जागोन मिथिबाय आरो नोंनि फिसाजोफोरा गोबार नोंनि फिसालाफोरा मालायनि सिङाव खामानि मावनो जाग्रा सैमा आरो आंनि फिसालाफोरा जागोन साक्सेसफुल बिजनेसमेन मिथिबाय सानसे समाव मेगन बेल्लाव बेल्लाव जानानै नायबाय थानांगोन नोङो आंनि फिसालाफोरखौ बासिनाया बिफा जानानै साला आंनि फिसालाखौ बुंदोंमोन जेरावबो खामानि उदायनाय नङा बियो इसेबां अख्रा नोंबायदि बाथ्रा खोनासङा होननानै दा नायबानो जाबाय आंनि फिसालाफोरा नोंनि फिसाला फिसाजोनिख्रुइ साक्सेसफुल पार्सन जागोन मिथिबाय नायबाय था नोङो